मिथिखौ आं दखाननिखौ हरनोसै मिथिबाय। जागोन दे आदा, नांगौ समाव नों आंखौ हेफाजाब होबाय जेब्ला आं नोंनो थाबैनो फैसाखौ होफिनगोन। होफिनोबाथ' मोजांनि बाथ्रा। आं बांद्राय गले गले बिबाय थानो हाया दे। नों आंखौ बिदि मानो बुङो? आं नोंनो फैसाखौ होफिनगोन ना? खिन्थु नोङो रावनोबोल' दा खोन्था जे आं नोंनिफ्राय फैसा लादों होननानै। नङाबा आदा आरो बाजैया आंखौ रागा जोंगोन। मानोथो थगायनांगौ जाखोब्रा? ओरैनो अन्नानै रावनोबो दा खोन्था दे आदा, नों आंखौ गावनि बिनानाव सानोब्ला। जागोन दे, फैसाखौ मालाथो होफिनगोन? आं थाबैनो होफिनगोन आदा, आं सप्तासेनि उनावनो होफिनगोन नोंनो। दे होमबालाय। आरो आदा, फैदो दखाननिफ्राय फैसाखौ होदो। आं दखाननिफ्राय लायनानै होफैगोन दे। होमबा आं नोंसानि न'आवनो दसे जिरायनानै थाथ'नि। जागोन दे। आयौ, मानसियालाय मा एसे जाम्बा जादों, मोजाङानो जादों। खालि गावनिफ्राय फैसा लानायखौ रावनोबो खोन्थायाबानो जाबाय। नों आंनि फनखौ दासान्दि दानबाय थानाय ना? नों आंनि फनखौ दासान्दि इगनर खालामबाय थानाय? खुसेरखौ लानानै नोंनि खिथुआव सोनानै हैगोन होमबासो नों बुजिनाय। नों आंखौ गारनानै सोरबायदि हिनजावजों हाबा जानाय? हाबा जाखोन्दा हिनजावखौनो नोङो गोसो थोनाय। नोंखौ आं गारनायाव गैले। आं दसे उनाव नोंनोहाय फन हरनाय। मानामुनि, नोंनाव आं दहायनो साहा बिदोंना, बोरो साया? आं रागा जोंदों। माखौ रागा जोंदों? नोंथ' फनावसो रायलायबाय थादों। मानो होननानै बुङोला, आंनि बयफ्रेन्डआ आंखौ इगनर खालामनाय। नों नोंनि बयफ्रेन्डनि खोथाखौ लानानै संनाय जानाय मावनाय दांनायखौ बावगारगोन नामा मानामुनि? मावनाय टाइमाव मावनांगौ ना? आंलाय गावनि खामानिखौलाय माथो मावबाय थाखानाय। जाबाय दे, थाबैनो साहा फुदुंनानै लाबो, बाहेराव आलासि दं। नुबायना, रुवाथि थाबाबो बेसेबां बाहायजायो। गोसोबायदि रागाखौनो जोंनो मोना, गोसोबायदि जेबो खालामनोनो मोना। बिनि सायाव बे सथां फाग्लाया सोर हाबा जानाय हिनजावजों लाइन मारिनाय? गारनायाव गैया। औवा बिजौखौ बिनि खिथु गुदुङाव सोनानै होआबा आंबो मानसि नङा। आं बुंबायना, आंहा नोंजों जेबो रायलायनांगौ गोनां गैया। खोनासं जोंलारि, नों जाय लामाजों आगान सुरगासिनो बे लामाया गोबां सु दं। बेनिखायनो बे सु गोनां लामाजों थाङालासिनो नोंनि मोजां गोलाव लामाजों थांबानो जाबाय। जेसेबांनो सर्टकाट लामा लागोन एसेबांनो खस्थ' बारा जागोन। नों बेफोरखौ मा बुंनो नाजादों? आं नोंखौ मा बुंनो नाजादों नों मोनथिखादों जानो हागौ। एन्टनिय'निफ्राय गोजानाव था, नङाबा फैबाय थानाय समाव नोंनिनो खैफोद जागोन। आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों। नों आंखौ धमकि होनो फैदों नामा? खोनासं, नोंनि धमकिखौ गिया आं। दाथ' गिया, नाथाय फैबाय थानाय समासो थिनगोन। आं नोंखौ मोजांखौसो बुंदों। एन्टनिय'निफ्राय गोजानाव था। एन्टनिय'नि बिमाया मा राहा लागोन बेखौ आंबो मिथिया। जोंथ' बिनि खोथा मथेसो सोलिनांगौ। जों बिनि न'खरनिनो संख्रि जादों। आंखौसो बुंदों नोङो सर्टकाट लामाजों थाबायनाङा होननानै। नोंसो सर्टकाट लामानि खामानि मावगासिनो। मानो नोङो बेफोरबायदि खामानिखौ मावदों? माथो बुंनो, आजिखालिनि जुगाव जेराव फैसा बांद्राय मोनो बेवहायसो खामानिखौ मावो। खामानिया मोजाङानो जा गाज्रियानो जा, बेनो मानसिनि नियम खान्थि जानानै दं। आं बांद्राय जेबो बुंला, हायोबा थाबैनो एन्टनिय'निफ्राय गोजानाव था। आरो नोंबो मालाय एन्टनिय' बायदिखौलाय मानो इसेबां मोननो हास्थायदों? एन्टनिय'नि न'खर आरो नोंनि न'खरजों गोबां फाराग दं। नों गावनि लेभेलनि सासे मानसि नायनानै मोजां मोननो हाया नामा? नोंबो खुसियाव थागोन, नोंनि न'खराबो खुसियाव थागोन। एन्टनिय'लाय मा, नायनोबो मोजां, फैसा थाखा गोनां, बेलाय उनावबाबो हिनजाव मोनखागोन। नोंसो नोंनि खोथाखौ मोजाङै साननांगौ जोंलारि। आं हले नोंनि मोजांनि थाखायसो दिनै बुंदों। उनाव आरो नोंहा मा खैफोद जागोन बेखौ आं दा सिमांबो सुजुनो हाथ'वा। दा आं थांनोसै। आं मिथिगौ, आं जेसेबांनो एन्टनिय'नि खाथियाव थागोन एसेबांनो खैफोदा आंजों फैफाबाय थागोन। एन्टनिय'आ आंखौ जेसेबां खैफोदनिफ्राय बासाया मानो, बिनि न'खरा आंखौ मालाबाबो गनायनाय नङा। आं बेखौबो मिथिगौ, एन्टनिय' आरो आंनि मोजां मोननाया मालाबाबो गोजोनै थानो हाखाया। अब्लाबो बे गोसोआदि जेबोखौनो बुजिया। गोबाङानो आंखौ साननोबो हागौ आं फैसानि थाखायसो एन्टनिय'खौ गोसो थोदों होननानै। नाथाय खायसे गोसोनि सोमोन्दोआ फैसानिख्रुइबो बेसेबांबा गोजौआव, जायखौ फैसाजों मालाबाबो सुनो हाया। आं मिथिया बे क्लिअ'पेट्राया मानो एसेबां एगेन्स्ट खालामगासिनो जोंनि मोजां मोनलायनायखौ। एसेबां नायनो बायोना एन्टनिय' बिमाया आंखौ, जायनि थाखाय खेबसे नङा खेबनै नङा आंनिसिम मानसि थिनहरबाय थायो आंखौ खहा खालामनो थाखाय। आं मालाय एन्टनिय'नो बेसेबां खोन्थाबावनो बिनि बिमानि सोमोन्दैलाय। जोंलारि, हारसिं मा खालामदों नोंलाय? दिनै जोंना क्लासआ मोनाजासे जानायखाय एसे लेट जाबाय। नोंसोरलाय बबेनिफ्राय फैखो? नारजि बुदां बिमाया
दिनै न'आव थांबाय बेखौनो आङो दोनैनो सानदोंमोन लोगोखौनो मोनासै नंगौ नामा बानलु नोंसाया थांबाय औ आंथ' मोजाङै रायलायनोनो मोनासै समखौनो मोनासै आं जेबो नङा दालाय माथो मोनबाय थादों थांदो हस्टेलाव औ बानलु जोंलारिया माबा मोनसे जायाखैथ' माथो गोसोखौ बोरैबा नुदों मा मिथिगौ सोर मा जादों मा जायाखै आंहालाय मा नांजादों नों सायावसो बिदि बुंदों गोसो सिङावथ' नों बिदि सानाखै आंनि साननाय साननिया एसेबां मेटार खालामा अब्लाबो आं उनाव मोजां रायलायगोन जोंलारिजों नोंसोर मा रायलाया नोंसोरनि खोथा आरो मानोथ' गसंबाय थाखो रुमसिम दोनलांनांगौ ना नाङा नोंखौलाय औ दोनलांनांगौ होमबालाय माथोबाव थौदो बानलु बेदां नों आंजों जेब्लाबो थाफानायखौ आंजों लोगोसे बेरायफानायखौ आं मानो लुगैया जानो समजों लोगोसे नों जे आंजों रायलायनो सोलोंबाय दासान्दि बेनो आंनि थाखाय थोजासे बानलु आयौ बाला रख'आ माबायदि खोथा बुंखोबाय नोंलाय दामासथिनि गैयालै गारिखौ लानानै थांजोब्बाय जायनि मानसिफोरनोनो गारियानो थोआ जादों बेनिखायनो न'नि कारखौबो लानानै थाङो दालाय बहा आंलाय स्कुटि हरनो हानो जोंहानाव स्कुटि गैयाना बाइकसो दं नोंनि बाइकखौनो हरथ'दो बाल मोनसे जायगायाव बाथरि कालेक्ट खालामहैनांगौ आंहा बहाबा नांगोलजों ट्रेक्टरजों उरला उरलि जालायदोंनो दा फदम बिबारखौ एवस्रांनो लिंहरदों ना मानै सोरखौबा बेवहायनो थांनो नागिरदों आं गैयालै दा आंनि पार्सनेल गारिखौलाय नोंनोलाय बोरै हरनांगौ जाखो नों दोननानै फैदो बाल बे हारामि दावदैया आंनि स्कुटिखौ लांनानै एक्सिडेन्ट खालामनानै हैबाय गाबोनहालागै कार मोनसे होफैयाबा नङाबा फैसा होफिनाबा आं नोंसोर न'खरखौ केरासिन लागायनानै सावग्लुंहैजोबगोन आं नोंलाय बेफोरखौलाय आंनोलाय मानो खोन्थादों आंनि खुगाया मानखांदों बेनिखायनो खिन्थादों बालनि थोद माबायदि रायलायोब्रा नोंलाय रायलायनायखौ एसे मोजां खालामलै मानि थाखाय मा खि मोनजानोलाय आंलाय खुगा मोजां बानायनांगौ खुगा मोजां बानायबायानो दे मा खालामगोन नों आंखौ आंलाय नोंखौलाय मा खालामनांगौ जाखोब्रा दावसि देलाय मा गोदाव सोरावलाय मानसियालाय आंखौ दोननानै फै नांगोलजों ट्रेक्टरजों बहाबा माबा जालायगासिनो फदम बिबार बोस्रांनो लिंहरदों आंखौ नों फदम बिबार बोसां ना गलाब बिबार बोसाङै थांब्रा बेवहायलाय आंलाय मा खालामनांगौ जाखोलै नारजि नों गियाननि राजा हरिचन्द्र मानसिया आंखौ हेफाजाब होलाङो एथ' गाज्रि नोंनि गोसोआ मालाबाबो सानाखैमोन आं बाला नोंनि गोसोआ दे इसेबां थमब्लाला सिथोबा थोद मासे गाज्रिलै हेलौ अमाराजा मा बुलायनो बहा बुलायनांगौ जाखोब्रा र' थांगासिनो मा होनदों बे बाथ्रामिसो अमाराजाया मा बुलायनाय माबा कम्पिटिसन जादों ना मादों आं बुजिलाङासैलै गामिनि थानसालि खाथियाव लिंहरदों आयौ बाला थुले मा जादों नोंलाय मानो फैफानो नागिरलायखो आंजोंलाय बाल आयौ बाला रख'आ दे बुलाय नांगौबा रेफारि सुनानै होगोन दे अमाराजा दे थफिराम सानैबो बोल हो गोसो हो सानैबो दोखो दामलाय मुसुखुर फुलायलाय मालाय थफिराम गिबाय नामा खोथाखौसो आंसो नोंनाव सोंनो सानदोंमोन नोंसो गिबाय नामा मानो होननानै बुङोब्ला नोंखौसो आं दिनै गारनायाव गैया नैबे अमाराजायाबो ओरैनो अमाराजा मुं लायाखैब्रा नोंनि टपिकखौ दिनै आं खुनानैसो गारगोन नों बांद्राय बाहादुरि जादोंना नोंनि गरमखौसो आं दिनै थान्दा खालामगोन मिथिबाय नों जेरै खोथा होयो बेबायदि खामानि मावनो हागोन ना हाया दिनै नायथारनि आच्छा दे मा गोदाव सोरावलै बुलायनाङालै इदि बुलायथों बेफोरबायदि सिनेमाखौ नुबाय थाया दे बुलाय दे दामलायलाय 1 2 3 गोदाव सोराव बुलाय मारगोन नामालै नोंसोरलाय दिनै जोंनि बुलायनायाव रावबो हेंथा हेंथि खालामनाङा औ जोंनि गेजेराव दिनै रावबो हाबनो मोना जाय हाबबाय बिगुरा बिसि जाबाय औ दे बुलायनोसै दे आंबो रेडिखा अमाराजा आथिङा बोखार आंखौसो बुंदों आथिङा जुदि सेफाय जानो गोसो गैयाबा आथिङा बोखार Topiramni आइथिया मा जागोन मिथिला उननि एपिसोडखौ नेनानै थाबाय थादो दे ओके